Vâng. Đây không chứ nó chứ. Đây, không phải chứ. Good night. Good night. Oh, there. Đàn đi lên mua chưa? 아, 강상 구분해 하지 마세요. 네, 내가 봐 혹시.
ओइ सोरबा माबा होदों नै रिआपल'ड होदों माखौ औ ओमफ्राय औ सायख'ना दासो माबा हरफिनदों जागोन माथो इउथ कमिटिनिसो ना इयो मिथियो मिथिया हसिया इउथ कमिटिया समायना सायखांनि लावजामोन ए बे दा आं दखौनो नुदों इखौ माथो इदि गोदाव सोराव जाबाय ओमफ्राय थाथ' गुमै माथो बिसफानि थांगासिनो डाइरेक्ट बिसफानियाव जानद्रायसैलै बे खाथियाव गिदिंजोबनानै डिसिसन लानांगौरा बे खोथिया मानसि नांखागोन ने माथो ओरैनो दोननायखौलाय बिसिनि सायाव जाहैबाय नङा नों माबा हरनानै दोन कमेन्ट हरनानै जेनेरेलावनो जोंखांखौ हरनो थिन जोंखांखौ नोंनि प्रग्राम जायाखै दा थाथ' गुमै दे नों दैल' दे हेन्देल' वै अजनसै माथो नोंबो हो सानिथा नै सिंगलाव गनाय मोनसेया औ एफा लेट नोंसोरो मा बिसफानियाव मोनाद्रायनायसै दा आदामला होन बिसिबा गोजान थाङोनो दा थांग्रोखानायसो औ है थांग्रोखानायसैलै ओइ बिसफानियाव ओ रुन' स्रा खालामखानायसै नामा दिनैनो औ माबाफोर जाखो गाबोन जायगा बख'जों हायदो ओरै हायदो गाबोन थांदो नङा बे ओरैनो गाबोननि बिसफानिखासो इयो नङा ओरै बे लामानिफ्राय ओरै गाबोन बिसफानिखासो ओइ रुन' ओरै फैदो ओरै फैदो दे मा सानजा नैबो हाबनायसै ओरै बिसफानियावहाय लेट जानासो बिसफानियाव थाङोब्ला जों थाम न'खर ब्रैल' हानायसै मा सोमदोंमोननाव नोंसिनाव सोमदोंमोननाव हेलो ओइ मुदं कहाँ पे दा नोङो गोख्रै फै ग्रुपआवहाय क्वार्टारावहाय मानो थांबाय ओइ हा थांग्रोनांगौनो नै र' औ इसोर गथ' नुदो जों एसे लेट जानाय औ ओइ औ दे खोनायाखै आंनि सार्जार दङ र' हरथ'सै आंनि खिसि गनायसैलै खिसियाव गनायसै सार्जार बख'सै बिरलायसै आङो ओइ बिरा आस्ते नंगौ
मा खोनादों नेगौ दान सिगां र' बे फैगासिनो न'आव गलि न'आव जिसुआ सारि जाबाय नावना सायाव ना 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 뭐죠? 아레션! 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 봐? 막 오라 마 एम्फौ बायसो साथामबो गिना रियाब्र' खालामबायरा माबा मानसियाखौ सिनायखाबाय बे मिउजिक ट्रेनिं लाफैदोंमोन केथलिक मानसिया माने होहोनो नाङा लानांगौ होगोन नाङा बेखौ दाननांगौ दाननो दाननो माबा थिनखादो नङा माबा हरनो नागिरदों हाबनानै मिरानिसै गोबां ओंखारबोथारो नामा दिनैलाय